गासैखौबो सैनो सोलोंखाबाय होनदों। जोंनि गेजेरावहाय जि गैयि जों जानो हागौ, नाथाय बियो जोंखौ फेजेननो हाया। जों दुखिया हावरिया जानो हागौ, नाथाय बे जोंखौ फेजेननो हाया। जिखियानो जाथाय फैया मानो बे जोंखौ मुंगुआनो फेजेननो हाया। जोंनि जिबनाव धोरोमनि सायावहाय नाना रखम खोथा फैगोन। थुंग्रियाबो जोंखौ फेजेननो हागोन नामा? बेबो नङा। जोंखौ मुवा मुंसियाबो जोंखौ इसोरनियाव जों थांखि लानायखौ मुवा मुंसियाबो जोंखौ फेजेननो हानाय नङा। गासैखौबो सैसोनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बोलो होबाय। एकमात्र लास्ट जिसु ख्रिस्ट'नियाव जोंहा बे भरसा। जों जिसु ख्रिस्ट'नि मुङै सैनो सोलोंखाबाय। बे बोलोखौ इसोरा जोंनो होखाबाय। बेनिखायनो बे गिर्जायाथ' जों लुफिननो हायो, बे न'खौबो जों लुफिननो हायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि अन्तराव जि मन्दिर लुबाय, बे मन्दिर लुनायखौ बुफायनो हाया। जों आखाइजों दानाय, आखाइजों बानायनाय मन्दिरखौ बुफायलांबाय। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि अन्तराव लुनानै होदों, बे मन्दिरखौ माब्लाबाबो बुफायनो हानाय नङा। जेबोआनो बुफायनो हानाय नङा। बेनिखायनो अननानै नोंथांमोना सान्त्वना जानानै था। निस्सय जोङो बिनि फिथाइखौ जों उनाव मोनगोन। इसोरा मोजां मावगोन। जों बिगासिनो दं। गासैबो जों मोदै फसरनानै जों बिगासिनो दं। मैयानि समावबो आंबो बिसिनायाव थानानैनो आं आर'ज खालामदों नोंथांमोननि थाखाय। आरो आंल' नङा, गासै खृष्टानफ्रानो दिनै नोंथांमोननि थाखाय